दफानि चबा खालामनाय हिंखाय नंनि मुखां नुखाय 40 বছর যুবকপ্রো যে ফান টঙ্গাহাই তাবুক ফান টংকো নরক গাইবাকসা 7 কিলোমিটার নরক গাইবাকসা 10 কিলোমিটার লাবাই হিबै মিছিল খাयै जों आरो पद सभा खायनि तावबो चिनि बखाव फान टंको ताखुरो बखरक बुसकांगो चिनि मोचमरि बेलाखे बने बागैनो जों सावो बुबाग्रा खाकसा ताई खाकसा साबो साबो दं नर जतन साइमानो दिनै बीजेपी रो कचाग रो कर्म रो कुफुर रो बुबाग्रानो बाथैते साय हामलिया फुङाखेनो बुबाग्रानो कुलो कचाग उंथों कर्म उंथों गोख्रां उंथों पाइलिया यां कायसा राजनीति पार्टी शक्तिशाली राजनीति पार्टी बीजेपी सीपीएम कांग्रेस प्रशासन बंगनी यागो बुबाग्रानी याभावो एडीसी प्रशासन सिमिसे किंतु बुबाग्रानो किरी जगै त्रिपुरा राज्यनि सीपीएम बीजेपी कांग्रेस जत्तनो तखा सम्मानी चाय मोखां कसमंगै मातंखा कारण बुबाग्रानी लगे तैतरी फायो बुबाग्रानी मुक्तिनो जत्त बुमासन याभावो यासाक दारगै बुबाग्रानी मुक्तिनो चंग और व्यक्त खालाया बुबाग्रानी मुक्तिनो बुबाग्रानी इमामनो चंग मुक्तां खाया हिनै तिनि जत्तनो चिनि तिप्रासारक अतिप्रा हास्टेव एडिसि चंगमारिओ गोबांबा बुथ रुवचिनि त्रिपुरा मथानि प्रार्थीनो कप्लाय खाया हनै दङ तिनि आरो आं मकम नमासावो जों तिनि आरो मिटिं खालायमानि वाइबसो कारेन्ट थांगा साला केबो साइजामान कक सापुनो वाइबसो कारेन्ट थांगा 4-5 बार कारेन्ट थांगा त्रिपुराओ कारेन्टनि मन्त्री साबो आंबो बुंजा साना नांनो साबो फेरें मन्त्री अबेक्षनो कारेन्ट थांमानि पर्यन्त बुबाग्रानि दोष बुरा खावा DWS कतर कतर कलकाजाक आयरन गोनां दैमा नंगिया दै फाइबो आयरन मेसिन काहामबो मटर काहामफानो कारेन्ट गरि हिंखाय दै तिसेमाया मोबाइल जागो दंबो 6 घंटा कारेन्ट थांखाय जत्तनि बर'नि मोबाइल सुइच अफ खरकसासो सुइच अफ खायोनो खरकतामसो सुइच अफ खायोनो पारा पारा बिसिखाय बिसि जतनो सुइच अफ अब साबनि यागो दप्तर त्रिपुरा राज्यनि यागो दप्तर बसे चिंलखाय अब ताम हनै सानाय बुबाग्रानो दोष तिनि आमति खाया एडीसी चंगमारिओ चिनि त्रिपुरा मथानि ताबुनि जे मैनिफेस्टो निर्वाचनी इस्तेहार अवश्य बुबाग्रा एडीसीनि याभावो हानि क्षमता याफाना नायो बुबाग्रा एडीसी चंगमारिनि बिसिंथै केंद्र सरकार फुलुंगा मोचंगो नों ताबो केंद्र सरकार मो एडीसी चंगमारिनि सिगां बखरक नुवाय तमनि बखरक हायके तिसाय तमनि 17 तारिख एप्रिलनि परे बखरक कतर कतर मा नुवायनाय त्रिपुरा मथानि थानि बरि बागै एडीसीनि याफाओ पावर लैंड पावर एडीसीनि यागोतेबो रां गोबां एडीसीनि याफाओ डायरेक्ट फान्ड एडीसीनि याफाओतेबो गोबां डिपार्टमेंट एडीसी जाते 10,000 कोटी बाजेट खाय माने जात आमति कैसा क्राक आइन खायनि बागै बुसकांगो जों दैवासा एडीसी हापान दखल खायनो नांगौ ताखरो बुखरक अरतिनि बीजेपीर गुरि साइ दङ रांबाय बेसि सम्पर्क हामिया ओ रां मास कासे तंगलाक मास तालनि तंगलाक 6 मास तंगलाक बिसा तंगलाक रांनि व्यवसा रांबाय राजनीति बिसि तंगिया बुबाग्रानि मति प्रमथनि चबांखा बखाबाय बुबानि फान बजाखा सिखला फान बजाखा बुरै फान बजाखा त्रिपुरा मथानि फान बजाखा
কর্মচারী ফান বাচাকা যত ত্রিপুরা সারগ্ন তব বুবাগ্রানি মুক্তৈন হারি মালিয়া যতন হনিতম বুবাগ্রানি ফান্ন পাই নাই গোবাং বড় বড় তিনি ত্রিপুরা সরকার চিনি এফআইয়া ত্রিপুরা সরকারনি ত্রিপুরা পুলিশটি এসবি ডিপার্টমেন্ট आरएसएस गोबां जे त्रिपुरानि दैनिक जे पत्रिकार गोबां एनजिओ मिया 4 तारीख एप्रिल पर्यन्त आगरतलानि बीजेपी पार्टी अफिस आचुकलायै मगै तंलायो मुख्यमंत्री रिपोर्ट दियो बीजेपी नेतारनो रिपोर्ट दियो असदरनि सिमनानि सिमी आमतली गुलागाती अखाय मकल कायसेया मकल कोनी मुकुमै तंसिदि अबजतन फ्लाट टिपरा मथा थांसिनाय बेनि परे खोवाय आहायके हिसाब रुमानि 18टा जागाओ कबैक जों ताताल सावै राजनीति खालाया कबैक सावै राजनीति खालायबानि कबैक सावै सभा खालायबानि सालचा लेरि मानो सालनै लेरि मानो बिसा लेरि मानो कबैनो केबो खबै तंमाया जों बुसकांगो कबै सावैनो जिति फाइनाल तिनि जरा 18टा जागाओ त्रिपुरा मथानि प्रार्थीर कप्लाइं जात बुसकांनि रविबारनि सिगां ताई 4-5 दिनो ताई 8-9टा सीट फाइनाल अब कोनो सन्देह गैयै तामनि हिमालय सारा त्रिपुराओ चिनि बुखुक जोंनि मोखां सारा त्रिपुरा एडिसि एलाकानि 28टा केन्द्रनि चिनि ताखुब गाहाम चिनि सिकलारक त्रिपुरा मथानि वारियर्सनि जे मोखां बंनि जे बडि लैंग्वेज बरक जे हिमानि थांमानि बंनि जे बखरक दिसावै हिमै तंमानि अबनो प्रमाण खायो अबनो केबो आकी माया केबो नारेगै मानिया बेनि बागै दफा